लोगोफोर हाग्रा गेजेराव मोसौ खाफैदों गुमफैनांबाय नै आगारना होबाय आरो दा बिराद हाग्रा बारि नै नायलाय उफाय गैया बेफ्रावनो खाफैयाबा नायलाय जेथिबो हाग्रा रावबो खाफैया आंल' खाफैयो गियो खाफैनो मैदेर बारि अमा बारिखाय हाग्रानि अमा मैदेर थालाबायनायखाय आरो मासे बोरै थांखो हाग्रा गोजा आरो नुवाखै दुब्लि बारियावबो आबाद मावजोब्बाय नालाय खानो जायगा गैला लामा लामा मालाय बेसे खाबावनो दुल दुल जाजोब्बाय बयबो खायो लामा लामायाव बेखायनो हाग्रा बारियाव लाबोबाय आं दिनै खानो जेरैबो हाग्रा गोजा नै दा 12टा जाबाथाय लांसै 12टा 1टासोआवहाय बेलासिसिम दोनजायाना मैदेर ओंखारबोयो लांफैनो गिनांगौ मोना मोना बेखायनो 1टासोआवनो लाना थांखानांगौ न' सेराव मोनानानै लांफैबा गिनांगौ एसे बोरै बोरै थांला जोबखो सालाफ्रालाय